जोङो बिपिएफ दोलोआ रायजो राजानि थाखाय दोलो, बेखायनो दा बिटिसिआव जि जागासिनो दङ बा जोंनि देशआव राजनैथिक भाबै मा जागासिनो दं, बेफोर खोथा बाथ्राखौ रायजोफोरनो जोङो खोन्थानो होननानै मोनफ्रोमबो समस्थियाव मोनसे मोनसे जोङो मिटिं लादों, रेलि लादों। दा बे रेलिया गिदिं गिदिं दिनै क'क्राझार टाउन गेजेराव जागोन, बावैनो बे जागोन। आरो जों दा क'क्राझार फुटबल फिल्ड बा केडिएसि फिल्डनिफ्राय जों आराम्भ खालामगोन जोंनि थाबायनाय, जोंनि रेलिखौ। दा बे रेलियाव रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लादों। नोंथांमोना नुनो मोनगोन जेरावबो हाजार हाजार मानसिया बाहागो लाफादों। मानो जे दानि बिटिसि सरखारनि जि मावनाय दांनाय, जि खामानि, बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा आंगायबाय। दा बेखायनो जाय मानसिफ्रा दानि सरखारा इलेकसन थांनाय इलेकसन समाव परिबर्तननि नामाव गोबां खोथा बुंदोंमोन, रायजो राजानो गोबां बुस्थु होफैगोन, ओरै जागोन बायदिसिना खोथा बुंनानै जि भट लादोंमोन, भट मोनखांनायनि उनाव बिथांमोनहा दिनै रायजो राजानो जि खोथा होदों मोनसेबो लाखियाखै। बरन्स गावसोरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जेरै कारापसननि खोथा बुंदोंमोन, दिनै गासिबो बे सरखारनि दैदेनगिरिफोरखौ कारापसनाव इनभल्भ जानायखौ बयबो रायजो राजा प्रमान हिसाबै नुनो मोनदों। दा बे जाय बेक्तिफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बै समावहाय इउपिपिएलआव थांदोंमोन, बिथांमोनहा दिनै गासिबो इउपिपिएलखौ मुगैनानै बिपिएफआव फैजोबफिनबाय। आरोबाव जाय बिथांमोनहा इउपिपिएल खामोन बा गुबुन दोलोआव दंमोन, बिथांमोनहाबो फुरानायानो साबसिन, बिपिएफआनो मोजां मावलांदों। दा बिटिसिआव जि दालां, बान्दो, स्कुल, कलेज, क्लाब, बाजार बायदिसिना इरिगेसन जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि जादों, गासैबो बिपिएफ दोलोआनो बानायलांजोबखानाय होननानै बयबो दिनै बुजिफिननो हादों। बेखायनो बिपिएफआव होंगो दोंगो दिनै बयबो ज' ज'यै लैहोर लैहोर हाबफिननो दिनै फैफिनजोबदों, फोरमायदों। बिथांमोना डेफिनेटलि रिएक्सन फोरमायनाया मोजां जादों। मानोना बिथांमोना दिनै गिख्रांबाय जे गावसोरजों जाय मानसिफ्रा भट होदोंमोन बिथांमोनहाबो बिपिएफनि रिलियाव फैदों, बयबो जै होफादों, बिपिएफनि जै आरो लं लिभ होननानै जेब्ला जै धोनि होफैबाय, बेखौ नुनानै बिथांमोनहा गिदों। आरो जिहेथु एमपि इलेक्सना एक बोसोरनि उनावनो फैगासिनो दङ, दा बेवहाय इउपिपिएल हिसाबै बिथांमोनहा जे गसंथानो हानाय नंला, बिपिएफआ जे आगोलनि बायदि गोख्रों मोनसे राजनैथिक दल हिसाबै गसंथासिगोन, बेखौ नुनानै बिथांमोनहा बायदिसिना खोथा बुंनो हादों, बुंनो नागिरदों। अथ'स' गावसोरनि मिटिंफ्राव मानसिया जाया, आरो जायोब्लाबो गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौसो लानानै फैयो। खिन्थु इउनिक बुस्थुआ जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन जे जोंनि रेलिया जि जायगायाव जादों, जि समस्थिनि सिङाव जादों, बे समस्थिनि मानसिफोरखौल' लानानै जोङो खालायो। दा एमपि इलेकसननि थाखाय थागथियारि जोङो बिपिएफ हिसाबैनो गेलेगोन। गुबुन राजनैथिक दलजों जोङो एलायन्स जानायनि दासिमबो सावरायाखै। जों गोजानो जोङो गोख्रों मोनसे राजनैथिक दल हिसाबै जों गसंगोन। आरो रायजो राजानि जि दिनै जि समर्थन खालामनाय, लैहोर लैहोर फैनानै बिपिएफजों ज' जाफैनाय, बेखौ नुनानै जोङो बिश्वास खालामदों जे फैगौ इलेकसनाव, बे एमपि इलेकसनाव जों जेरैखि जाया जोंनि केन्डिडेटखौ देरहाहोनो हागोन। जों मध्य थांनाय 27 तारिखआव गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव बे इसुखौ डिलिमिटेसनखौ लानानै इलेकसन कमिसनार आरो बिथांनि टिमजों जों रायलायखांबाय। बिपिएफ हिसाबै आंनि लिडिंआवनो बे सावरायनायखौ खालामनाय जादों। आरो जोङो दाबि खालामदों जे जोंनि एसेमब्लि आरो पार्लियामेन्टारि जि समस्ति बानायनाय जागोन, बेखौ बिटिसि बाउन्डारिनि सिङाव क' टार्मिनास हिसाबै बानायनांगौ। एमपिया जोंनि सिङाव क'क्राझार समस्ति दंखायोमोन आरो क'क्राझार समस्तिनि 99%आनो बिटिसिआव हाबखादों। बेनि बादैबो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट दङ, जेराव मंगलदै समस्तिनि 40%आ हाबफादों। ओंखायनो बे 40% नैबे 99% बेजों ज' खालामनानै जोंनि बिटिसिआव मोननै पार्लियामेन्टारि समस्ति बानायनांगौ होननानै जों दाबि खालामदों। मोनसेया क'क्राझार आरो मोनसेया उदालगुरि। क'क्राझार समस्तिया जिहेथु एसटि रिजार्भ सिटखा आरो दा बियो सिक्स शेड्युलनि सिङाव हाबबाय। Six schedule means autonomous district council. Autonomous district council means tribal area, गासिबो ट्राइबेलफोरनि थाखाय, for the tribals, of the tribals, by the tribals. दा बेखायनो बिटिसि जानानै ट्राइबेलफोरखौ पलिटिकेलि एम्पावार्ड खालामदों। बे हिसाबै क'क्राझार समस्तिनि एसटि रिजार्भेसनखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो उदालगुरिखौबो एसटिनि रिजार्भ खालामनांगौ होननानै जोङो सावरायदों।